हाग्रामा महिलारि दैदेननाय बीपीएफ सरकारनि मोनसेनि उनाव मोनसे गोख्रों खामानि मावनाय। इएम प्रकाश बसुमतारिया भिसिडिसिनि न' लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। बीपीएफ सरकारनि दैदेननायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 8 नं दतमा एसटी बियाबनि सिङाव थानाय सेरफांगुरियाव अन्थाइ खाम्फा गायसंनाय जायो। 40 लाख रांनि गंसे भिसिडिसिनि न' लुफुंनो थाखाय बिटिसिनि इएम प्रकाश बसुमतारिया अन्थाइ खाम्फा गायसंनानै होयो। थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरकारनि समाव भिसिडिसिनि न'खौ हास्थायब्लाबो मोनफुंनो हायैयाव नेपालपारा भिसिडिसिनि न'आवसो खामानिफोरखौ मावनांदोंमोन होननानै फोरमायो सेरफांगुरि भिसिडिसिनि चेयारमेना। गोबां समनि उनाव बीपीएफ सरकारनि मावफुंना होनो आखायाव लानायखौ जोबोर गोजोननाय फोरमायदों आरो इएम प्रकाश बसुमतारिखौ साबायखर बावदों भिसिडिसिनि चेयारमेना। खुलुमबाय। बे चेनेलनि थ्रुयै बयबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ सेरफांगुरि भिसिडिसिनि चेयारमेन जानानै जासिहरबाय। दिनै जोंहा बे गोथार समावहाय सेरफांगुरि भिसिडिसिखौ मानगोनां इएम प्रकाश सारनि आखाइजों जोङो दिनै गायसननानै लानो हाबाय। खुब गोजोननाय मोनदों आङो जे जोंहा गोबाव समनि उनावहाय जोङो बे अफिसखौ मोननो हायाखैमोन। बे अफिसखौ मोननो हायैनि जुनाव जोङो नेपालपारा भिसिडिसिनि अफिसावनो जों लोगोसे अफिसखौ खालामनो गोनां जादोंमोन। दिनै आं मोनफुंनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बीपीएफ सरकारनि जानानै आं सारनो रोजा रोजा साबायखर बावदों जे थांनाय 5 बोसोरावबो इउपिपिएल सरकारा जोंनो बे अफिसखौ लुफुंनानै होनो हायाखैमोन। दिनैनि दिनाव जोङो मोननो हाबाय। बेनि थाखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों।